गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बरायदों। चिरां जिल्लानि मंगलियान हाथाइसालियाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय सा 38 बर' बिजाथिफोरखौ बरायदों। बेजों लोगोसे पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय जाफुंसार आबादारि सर्बेश्वर बसुमतारी, आसाम गौरब बान्था मोननो हानाय तेनजिं बड'सा आरो 2023 बोसोरनि एबसुजों खुंजानाय मिरु रोंग'सा सायख' आनजादाव उथ्रिसारनो हानाय 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौबो बरायनाय जायो। एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बरायदों। बेजों लोगोसेनो मेट्रिक आनजादाव टप 10 आव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो 1 लाख रांनि मान बान्था होनानै फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो एबसुआ थांखि लादों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जायफोर रेजिस्ट्रेसन खालामाखै बिसोर थाबैनो फिन रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। मानोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रेजिस्ट्रेसन खालामनायाव गोदान नेमखान्थि फोसावदों। बे गोदान नेमखान्थिनि गेजेरजों आसामाव खामानि गैयै सुबुंफोरनो खामानि होनो थाखाय गोदान थांखि लादों। जाहाथे थागिबि सुबुंफोरा बांसिन खामानि मोननो हायो बेनि सायाव बांसिन नोजोर होनाय जादों। बेनि थाखाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ फिन गोदानै रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। बे गोदान रेजिस्ट्रेसन खालामनायाव सोलोंथाइ लानायनि फोरमान बिलाइजों लोगोसे गुबुन गुबुन सोलोंथाइ लानायनि फोरमान बिलाइखौबो होनांगोन। आथिखालाव मा खामानि मावगासिनो बेनि फोरमान बिलाइखौबो होनो नांगोन। बेनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 1800-345-3574 नाम्बाराव कल खालामनो हागोन। भारतारि नेभि हानजाया मोनसे गिदिर अपारेसनाव जाफुंसारदों। गाल्फ अफ एडेनआव गिदिर अपारेसन खालामनानै सा 19 पाकिस्तानी नोगोरारिफोर आरो इराननि जाहाजखौ रैखाथि होनो हादों। बे जाहाजखौ समालियानि सानजा बोरिमानिफ्राय हाथियार लानाय समालि डाकुफोरा खावनानै लांदोंमोन। खावनानै लांजानाय जाहाजनिफ्राय इमारजेन्सि कल फैनायनि उनाव भारतारि नेभि हानजाया आइएनएस सुमित्रा दावहारु जाहाजजों गाल्फ अफ एडेनआव अपारेसन खालामो। भारतारि नेभि हानजाया आइएनएस सुमित्रा दावहारु जाहाजजों इराननि एफ-बी इमान जाहाजखौ रैखाथि होनो हानायनि उनाव एएल नाइमी जाहाजखौ समालिया लैथोमा डाकुफोरनिफ्राय रैखाथि होनो हादोंमोन। भारतारि नेभिनि बुंथिगिरिया टुइटारनि गेजेरजों फोरमायदों दि भारतारि नेभि हानजाया आइएनएस सुमित्रा दावहारु जाहाजजों ना हमग्रा एएल नाइमी जाहाजखौ खावनानै लांनो नागिरनाय समालिया लैथोमा डाकुफोरनिफ्राय रैखाथि होनो हादों। बेजों लोगोसेनो सा 11 समालियान लैथोमा डाकुफोरनिफ्राय सा 19 पाकिस्तानी जाहाज सालायग्रा हानजाखौबो रैखाथि होनो हादों। भारतारि नेभिआ 2024 मायथाइनि लक सभा बिसायख'थिया जानो बारा गोबाव सम गैलिया। ओनसोलारि थासारिखौ नोजोर बोनानै आसाम पुलिसआ मोनसे गिदिर थांखि लादों। गोबां बिबांनि पुलिस बिबानगिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। 2024 मायथाइयाव जानो गोनां लक सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बे सोलाय-सोल'खौ खालामदों। आसाम पुलिसआ रायजोआव गोबां इन्सपेक्टर रेंक इउपिनि मोनसे गिदिर सोलाय-सोल' खालामदों। गासै सा 64 इन्सपेक्टर रेंकनि पुलिस बिबानगिरिफोरखौ रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिहोदों। 2024 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसाफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। मेट्रिक आनजादा खुंफुंजानो बारा गोबाव सान गैलिया। बेनि सिगांनो सेबाया मेट्रिक आनजादखौ लानानै गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों। बे बारनिफ्राय मेट्रिक आनजादा जोबथा एबा मेट्रिक आनजादा थानाय नंलिया। जाय बिजाथिफोरा बे बारनि जोबथा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाया बैसोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। माखासे नेमखान्थिफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय जादों। बे खेबाव मेट्रिक आनजादाव फिननायखौ OMR सिटआव लिरनो नांगोन आरो मोनसे बिजाबाव गांनै सोंथि बिलाइ थागोन। मोनसे बिजाबनि गांनै सोंथि बिलाइनि गेजेराव गांसेया 45 नाम्बारनि जायखौ OMR सिटआव होनो नांगोन आरो 45 नाम्बारनि लिरनो नांगोन। बेनिनो 10 नाम्बारा प्रेक्टिकेलनि थागोन। बेबादिनो मोनब्रै बिजाबाव OMR सिट थागोन। सानखान्थि, इंराजि, गोरलै बिगियान आरो समाज बिगियानाव OMR सिट थागोन। OMR सिटआव गोसोम गाबनि एबा निला गाबनि कलम बाहायनांगोन। जायफोर बिजाथिफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाया बैसोर बिजाथिफोरा बे एखे नेमखान्थि बायदियैनो आनजादखौ होफिननांगोन।
लाख लाख रान्दि आइजो एबा फिसाय थैजानाय आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां। लाख लाख रान्दि आइजो एबा फिसाय थैजानाय आइजोफोरा दानफ्रोमबो पेन्सन मोननो हासिगोन। साफ्रोमबो रान्दि आइजोफोरानो बे पेन्सनखौ मोननो हागोन। रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गिदिर फोसावथायखौ होदों। 45 निफ्राय 60 बोसोर बैसोनि रान्दि आइजोफोरा आर'जलाइ होनो हागोन आरो BPL एबा APL कार्ड थानो नांगोन। एप्लाइ खालामग्रा बिजाथिफोरनाव इन्दिरा गान्धी हायुंआरि पेन्सन बिथांखिनि सिङाव बे पेन्सनखौ होनाय जागोन। दान मोनफ्रोमबो 300 रां एकाउन्टआव हाबगोन। बेनि थाखाय एप्लाइ खालामनो बिजाथिफोरनाव पान कार्ड, आधार कार्ड आरो भटार ID कार्ड थानो नांगोन। बेजों लोगोसेनो बेंक एकाउन्टखौबो होनो नांगोन। बेंक एकाउन्टजों लिंक जानाय मबाइल नाम्बारनिबो गोनांथि जागोन। एप्लाइ खालामग्रा बिजाथिफोरा फिसाय थैनायनि फोरमान बिलाइखौबो होनो नांगोन। बेनि फर्मखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों डाउनलड खालामना प्रिन्ट आउट खालामना फर्मआव गोसोम खालिजों फिल आप खालामना बेजों लोगोसे सिगाङाव मुंख'नाय गोनांथार फोरमान बिलाइफोरखौ जमा होनो नांगोन। बे फोरमान बिलाइखौ ब्लक अफिस, BCDC एबा गामि पन्चायतनि अफिसाव गथायनो हागोन। बेनि उनाव दानफ्रोमबो 10 खालाराव पेन्सननि रांखौ मोननो हागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। BTR सरकारा माखासे बिथांखिफोर लानायनि गेजेरजों रायजो राजानि खामानि मावनायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो BTR सरकारनि बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों BTRआव 100 आइजो आबादारिफोरनो वमेन फ्रेन्डलि फार्म मेसिनारि राननानै होदों। बेखौ मोननानै मुलाम्फागिरिफोरा जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायनानै BTR सरकारखौ साबायखर बावदों। मोनसे गोजोनथाव खौरां गागि सिफुं सुग्रा परमेश्वर बसुमतारी बिथांखौ महन बायरा गोसोखां बान्थानि थाखाय सायख'दों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।